सेंग्राफोर नोङो दं नामा? जों मोजां जानो हागोन नामाब्रा? फै होमबा र' थांगौ साइकेल दोनलै र' गिलासफोर गिलास गैया? दं लुदो Dah. Noh, lengdu. खाजिबो गैयाब्रा Haji gila bra, jibai. थार माथो अबेनिफ्राय लाबाब्रा आदामोन जोंनि सासे लोगो दंमोन ना बेनिफ्राय लाबोदों मोजाङानो मालाथ' आरा सोर बिसोरलाय फाल्टु गथ'फोरसो माथोलाय जानो Kara. खबरा मादि बिदिनोसै आरो नोंथांना मोजां ना खबरा गासिबो मोजां बे साननैसो हाजोआव थांनांसिगोन बायदि मोनदों ना थांनांगोन माथो बहुत मोजां जादों बे सानसे बैथिंबो लामा गोदान जाबाय थांनांसिगोन र' ओमफ्राय नोंथां माथो दाखालि हिन्जाव लायहां बिदि खोनादोंमोन आं नंगौ नङा होद लोङै रायलायोब्रा नोंबो दोनना रायलायोब्रा मा ओंख्रि जाखो दिनैलाय माबा सानगासि थांदोंमोन खोमा बेदर एसे लाबोदोंमोन दे मा बेदर लाबोदों अमा बेदर ओमफ्राय नोंना आंना बोरमा बेदरलै नोंनालाय मैया लाबोनायमोन लालायनोसै आं एसे आरो जोब्बाय माथो हाला दंबावो नै आदा गिलास हाला खेबायनो माथो नो लाबावब्रा एसे बाथोनबो गैया नालाय दे एसे हरदो खामानि गैयालै लोङाबा आजिखालिलाय दंखायो ओमफ्राय खबरफ्रा मोजांजोब मोजां फारसेनिफ्राय मोजांखा हस्टेलनिफ्राय माला फैलाय गोबावानो जाबाय नोंसोर बेवहाय मा मावदों नोंना सोर जोंखौ बिदि बुंनोलाय सोर मिनिस्टार ना मा नों सोर आइ एम गरम सिनायाखै नामा नोंसोर ओइ नों गरम ना थरम जों सिनाया बुजिबाय नोंखौ होनोसै नामा थोलै होनोसै गेला फै नाङोबा जोंनि गरम बसखौ सिनायाखै हा ओइ सिखारदो दे फट' होनोसै बेखौ ओइ हेल' सालियाव फैलाय गरम जाबायना बेयाव फै अबे नोंसोर सानैयानो है मामा आरो नांलाय नङा नों दासो आंजों जाबाय नै आंनि सेलाजों नां दे जिरायनि आं नों एबा गला ओइ गारहरदो ओइ फै
Come! Con này. Yes.